खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 अक्ट'बर, बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै जाब्रथाय जानो हागौ, सांग्राङै थानाया मोजां नोंथाङा दिनै। वृष राशि, न'खराव सुखु गोजोन फैगोन, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मिथुन राशि, सुथुरा जोबस्रांगोन, गोदान लोगोखौ लोगो मोननो हागौ नोंथाङा दिनै। कर्कट राशि, जोबोरैनो गाज्रि सम जानो हागौ, सानब्लाबो सानस'नो हानाय नङा नोंथाङा दिनै। सिंह राशि, बेरेखा हाबा मावनो हागौ, गोसो हमथाना खामानि मावनाया मोजां जागोन नोंथाङा दिनै। कन्या राशि, नाजानायनि सम, गोब्राब नाजायोब्ला उथ्रिसार जानो हागौ नोंथाङा दिनै। तुला राशि, गोसोखौ गोजोन गैयै असान्थि मोननो हागौ नोंथाङा दिनै, दुखुजों समा बारलांगोन। वृश्चिक राशि, गोजौ फारसे दावखोनो हागोन, बयजोंबो अनसायजागोन नोंथाङा दिनै। धनु राशि, गोसोखौ हमथाना थानाया मोजां जागोन नोंथाङा दिनै, गावनि गोरोन्थियावनो माखौबा खहा खालामना लानो हागौ। मकर राशि, जोबोद मोजां सम जागोन नोंथांनि थाखाय दिनै, सुखु गोजोनै थानो हागोन नोंथाङा दिनै। कुम्भ राशि, खाफाला गेवनो हागौ नोंथांनिया दिनै, हास्थायनानै थानाय मिजिङा जाफुंनो हागौ। मीन राशि, गोसोखौ हमथाना थानाया मोजां जागोन, सोरजोंबा नांज्लायनो हागौ नोंथाङा दिनै। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।